नंगौ नैबे समाव आङो दंफैयो नैबे क'क्राझारनि सिङाव थानाय साइ सेन्टाराव आं दंफैयो आरो नोंथांमोना मिथिगौ थांनाय 9 अक्ट'बरनिफ्राय नैबे ISPL बिटिआर सोरखारनि बानजायनायाव दा ISPL मेट्च बेयो जागासिनो आरो फैयै फैयै बियो 23 अक्ट'बराव बे जोबथि बादायलायनाय जागोन आरो जोबथि बादायलायनायाव गोबां बेनि बे प्रिपारेसना बेवहाय खालामगासिनो नोंथांमोना बेहाय नुनो मोनदों आं केमेरामेन पार्सन बिथांमोनखौ दिन्थिनो नाजागोन बेवहाय खामानि मावनाय जे हाबाफारि बे हाबाफारिया प्राय जाबाय दङ आरो फिल्डखौबो बेवहाय खोब मोजाङै बेहाय डिजाइन खालामनो थामहिनबा बेखौ मोजाङै जोथोनै खालामनाय जादों थ' बेहाय गोबां दैदेनगिरिफ्रानो बे जायगायाव फैदों आरो बिथांमोनाबो बे जे प्रिपारेसन खालामनाय बेखौ बिथांमोना नायदों आरो बेवहाय जों खोनानो मोनदों बेवहाय आसामनि CM बा चिफ मिनिस्टार बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बे जायगायाव बाहागो लागोन आरो गोबां दैदेनगिरिफ्रा आसामनि आरो इण्डियानि दैदेनगिरिफोरा बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लागोन आरो जोंजों लोगोसे दं बिटिआरनि गेलेमु बिफाननि मावफुं सोद्रोमा मानगोनां बिथां दावबायसा बर' दं आं बिथांनिफ्राय मोनथिना लागोन जे हाबाफारिया माबायदि जागोन मा बुङो बे समाव जिहेथु प्रिपारेसना बेसेबां सोलिदों आरो बेहाय बोरैहाय बे हाबाफारिखौ नोंथांमोना लानो थाखाय आवगायदों प्रिपारेसना दिनै हरनि गेजेराव जोबगोन जोंहा जिहेथु दिनै 26 खालार आरो गाबोन सानसे दंबावो लाइटनि खामानियाबो दिनै हरनि गेजेराव जोबगोन आरो जि टेम्परारि जों पेभिलियन बानायदों एबा गेलारि बानायदों बेबो दिनै हरनि गेजेराव जोबगोन जोङो खमैबो 15,000 सुबुंखौ जोङो बे स्टेडियामाव जिरायहोनो हानाय बेब'स्था खालामदों आरो 4-5 रोजासो सुबुंखौ जोङो आरो सियार होनानै जिरायहोनायनि बेब'स्थाखौ जों खालामनाय जादों आलासि हिसाबै जोंहा असमनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बिथांनि बिसि लोगोसे अल इण्डिया फुटबल फेडारेसननि आफादगिरि कल्यान सुब्बाया आरो आसामनिफ्राय बिथां आसाम फुटबल एस'सियेसननि आफादगिरि नब कुमार दले आरो नैबे ISPL आव जिखिनि काउन्सिला बाहागो लाफैबाय बे काउन्सिलफोरनिफ्राय चिफ डिपुटि चिफ बिथांमोना फैगोन आरो जोंनि मोनथिनायाव खासि आरो जयन्तिया फैयाखैमोनब्लाबो हानजा हिसाबै बिथांमोननि फ्रायबो थान्दै नुजाफैगोन होननानै जोङो मोनथिदों दा बिथांमोनखौ बरायनो सोंनो जिखिनि जोंहा रेडि जानांगौ बा थियारि जानांगौ बियो जाजोब्बाय आं बेखायनो नैबे समाव रायजोफोरखौ खावलायहरगोन थांनाय 9 अक्ट'बरनिफ्राय सोलिबाय थानाय बे ISPL आव उदालगुरिनि डिमाकुसि मिनि स्टेडियाम बाक्सानि मसलपुर चिरांनि बिजनि आरो क'क्राझारनि नैबे KDSCनि फिल्डआव जेरैबायदि रोजा रोजा रायजोफ्रा बे गेलेनायखौ आब्रुथियै नायबाय आरो आङो नैबे 23 अक्ट'बर खालिबो आब्रुथियै नैबे क'क्राझारनि सायाव नायफैनो थाखाय आं खावलायहरो आरो बेहाय गोबां रायजो राजाफोरानो बेहाय नायनो आरो थामहिनबा नैबे मेट्चखौ नायनो गोसो आरो बिथांमोनखौ रायजो राजाफोर फैनायनि माबाफोर बेवहाय रेस्ट्रिकसनफोर दं नामा बेवहाय हाबनायनि बा नायनायनि थाखाय माबाफोर फिसफोर बिदि दङ नामा नङा जोंथ' गिबिनिफ्रायनो लाखायाखै जोङो फ्रि अफ कस्ट जोङो रायजोनिफ्राय जेबो थाखा फैसा जों बा बिदि टिकेट सिस्टेम जोङो खालामाखै दा बेवहाय जोंहा रायजोनो जेसेबांखिनि सुबिदा होनांगौ जों नाजादों लोंग्रा दैनि बेबस्था थागोन टयलेट बायदिसिना बेखिनि बेबस्थाखौ जोङो होनाय जादों आरो गोबां मानसिया हयथ' नायनो फैनो हानाय नङा दा बिथांमोनखौ आं खावलायखादों निउस लाइभ आरो एनि लाइभआव लाइभ जागोन लोगोसे जोंहा पर्टेल निउसआ माखासे लाइभ खालामखाबाय थाखादों जागायनायनिफ्रायनो बड'लेण्ड बुब्लियानो होन बड'लेण्ड रादाबानो होन आरो गुबुन गुबुन पर्टेलफ्रा लाइभ खालामदों दुरदर्शनाबो DD स्पर्ट्स जि दङ बे DD स्पर्ट्सआबो बे खेलखौ नैबे 23 अक्ट'बर खालि लाइभ खालामगोन आरो जों दायो एसे सावरायदों जों नाजाबाय थादों बिटिआरनि जिखिना साब डिभिजन दङ साब डिभिजनावबो जोङो स्क्रिन होनायनि खोथाखौ जों सानबाय थानाय जादों हास्लाबा बे उननि खोथा जोङो नाजादों थेवब्लाबो नाथाय लाइभखौ बे मोनथाम चेनेलाव जोङो TV चेनेल हिसाबै जोङो देखायनो थाखाय फाइनाल खालामनाय जाबाय आरो पर्टेल निउसफ्राबो खालामनो थाखाय थियारि जानानै दङ नंगौ बिथाङानो बिटिआरनि गेलेमु बिफाननि दावबायसा बर' बिथाङा गोबां बाथ्राखौनो फोरमायबाय आरो बिथाङा बुंदों जे गोबां दैदेनगिरिफोरानो बेवहाय बाहागो लागोन आरो जाय बिथांमोना फैगोन बिथांमोनखौबो बे जायगायाव खुनु एन्ट्रि फिस बिदि बायदि लानाय जानाय नङा आरो सिगांनिफ्रायबो लायाखै होननानै बुंदों आरो गोबां बिदिनो गेलेगिरिफोरा जाय बिथांमोना जोलुर नायनानै मोजां मोनो बिथांमोना बे जायगायाव फैनानै नोंथांमोना नायनो हागोन आरो नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय समायना भाबै नैबे
बे गल्डेन लांगुर बेखौ साजायना दोननाय जादों बल थोबसे आरो बियो सिम्बल मोनसे ISPL नि जिहेतु गिबि खेबनि थाखाय बेखौ खुंनाय जादों दा बे हिसाबाव बे सिम्बलखौ बेवहाय लानाय जादों आरो नोंथांमोननो आं जिरायग्रा माखासे जायगाफोरखौ नोंथांमोननो थाखाय दिन्थिनो थाखाय आं नाजागोन। बेवहाय गोबां खामानिफोरानो दा सोलिगासिनो थामहिनबा गाबोन सानसेल'सै बे सानसेनि उनावनो बे हाबाफारिया थामहिनबा नैबे गिबि खेबनि थाखाय खुंजोबनाय बिटिआर सोरखारजों खुंफुंजानाय जे हाबाफारि बे हाबाफारिया जागोन। दा बेहाय जिरायग्रानि थाखाय गेलारि बे गेलारिखौ बानायनाय जादों औवाजों बानायदों आरो बेनि सायाव जों मोनथिनाय बायदिब्ला बेनि सायाव प्लाइवुड बेखौ होनाय जागोन होननानै जोंनि सिगाङाव फोरमायदों आरो नोंथांमोना नुनो मोनदों लगभग खामानिया 90% बेवहाय जाफ्रामबाय होननानै बिथांमोना फोरमायदों आरो बेवहाय नोंथांमोना नुनो मोनगोन गोबां दैदेनगिरिफोरखौनो बे जायगायाव नुनो मोनगोन थामहिनबा दैदेनगिरिफ्रा बे जायगायाव फैगोन आरो मोन 10टा काउन्सिलनि डिपुटि चिफ आरो CM बिथांमोना बे जायगायाव बाहागो लागोन होननानै बुंदों। दावबायसा बर' बिथाङा फोरमायदों आरो खामानि मावनाय बे सोलिगासिनो लोगोसेनो बेवहाय लाइटनि थाखाय केपासिटि बेवहाय बानायनाय जादों बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों बिथिं मोनथाम आरो हजों साइडआव नायोब्ला मोनब्रै बे लाइटनि थाखाय बा गेलेगिरिया जेबो हेंथा गैयालासिनो मोजां जे पहराव गेलेनो हायै बायदि बिथांमोना बेखौ खोब मोजाङै बानायना होदों आरो बियो 23 जे अक्ट'बर बे अक्ट'बराव बियो बे लाइटखौ फोजोंगोन आरो बेजोंनो बेहा गेलेनाय जागोन आरो नोंथांमोना आं नैबे समाव दिन्थिनो नागिरदों जे फिल्डनि जे माबायदि फिल्ड बेखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिदों। बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों बेहाय मोजां भाबै नैबे ग्रासखौ बानायदों आरो बेवहाय दै होनाय जादों। दहाय एसे आगोलाव नोंथांमोना नुदों बेवहाय दै होबाय थादों हजोंहाय नोंथांमोना जुदि नाहरब्ला बेवहाय दै होनाया बे सोलिगासिनो आरो बेखौ समायना भाबै गेलेगिरिफोरा जाय बिथांमोना गेलेगोन आरो बियो बिटिआर भार्सेस बा बिटिआरनि हेंथायै गेलेगोन ओजोंहाय लाइ अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल बेनि गेजेराव जागोन आरो बेखौ रायजो राजाफोरखौ बे जायगायाव बा रायजो राजाफोरखौ दावबायसा बर' बिथाङा फोरमायदों जे बाहागो लानो खावलायदों आरो बेवहाय लगभग गोबां सुबुंनि बेवहाय जिरायनो थाखाय बेवहाय बानायनाय जादों। थ' नोंथांमोना नुदों दा खामानि मावनाया बे दासिमहालागै सोलिबाय थादों बे जायगायाव सोलिबाय थादों। थ' नोंथांमोननो नैबे समाव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बेखौ दिन्थिगासिनो बे जायगाखौ दिन्थिगासिनो आरो लोगोसेनो जाय बिथांमोना बे जायगायाव फैगोन नोंथांमोना नैबे क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बे सायाव फैनानै नोंथांमोना नायगोन स्पर्ट्स अथ'रिटि अफ इण्डिया जे गेलेग्रा फोथार बे फोथाराव गिबि खेबनि थाखाय जे खुंफुंजानाय जे ISPL बे ISPL नि फाइनाल जे मेट्च बे मेट्चआ 6.15 जे रिंगा बेलासिनि बेयाव जागोन। थ' नोंथांमोनखौबो बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय नायनो थाखाय गुरै खावलायबाय आरो लोगोसेनो बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय बेवहाय लाइभ होनाय जागोन। नोंथाङा लाइभनि गेजेरजोंबो नायनो हागोन। गोजोन्थों।